सारनाव फंसे खोथा सोंफिननो नागिरदों थ' थांनाय बिसायख'थिनि सिगां बा इलेक्सननि सिगां सारा बुंदोंमोन प्रमद बर' सारा प्रपार्टि दोनखुमादोंमोन बिनि सायावहाय बिथाङा दोनखुमानायनि सायावहाय जेल जानांगोन होननानै बुंदोंमोन सारा बे खोथाया थारैनो दा सैथोमार ना सैथो नङा असैथो नोंथाङा दा बुंफिननानै होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय बुंनानै होफिननो थाखाय खावलायनाय जाबाय। जोङो बेखौ अलरेडि ससियेल मिडियायाव नुदों बिनि प्रपार्टि दोनखोमानायखौ बिसिनि गोबां हा हु बेखौ बे श' खालामाखै बे साप्रेस खालामदों कनसिल खालामदों बेयो इलिगेल बियो बे पिपुल्स रिप्रेजेन्टेसन एक्ट 1951 बेबादि बे दसि बिदि खालाम मोना नियमाव जेसेबां सम्पति दं बेहा बेखौ देखायजोबनांगौमोन दा बे हिसाबै जोङो अलरेडि बिनि हानि जायनाखि रेकर्डफोर दा जों बेखौ नागिरना मोनजोब्बाय दा खिन्थु बेखौ मोनब्लाबो जोङो कर्टआव केस होनांगौब्ला फर्मेल जानांगौ बियो अफिसियेल जानांगौ सार्भे अफिसनिफ्राय बिनि लेन्ड हल्डिं बिनि जमाबन्दी बेखौ नांगौ बेनिखायनो जोङो दाखालि थांखांबाय तामुलपुर आरो रङियाव जोङो सार्भे अफिसाव थांनानै बिनि जेसेबां हानि रेकर्ड जों बेखौ बिहैबाय जि हाखौ बियो देखायाखै बे गावनि एफिडेभिटआव नमिनेसन पेपाराव जेब्ला साबमिट खालामो बे समाव बे एफिडेभिटआव देखायजोबनांगौ गाहा माबे हा दं आरो जि हाखौ बियो देखायाखै दोनखोमादों बे हानि दाग नम्बर पाट्टा नम्बर जोंनाव दंजोबो ओंखायनो बे हाखौनो लानानै जों दा दाखालि सार्कोल अफिसाव थांबाय सार्कोल अफिसाव थांनानै जों बेनिफ्राय अफिसियेलि जों बिनि जमाबन्दी लेन्ड हल्डिं बेखौ जोङो दरखास्त होना दोनबाय दा जोङो बेखौ सप्ता खनसेयावनो जों मोनगोन ओमफ्राय लोगोसे जोङो तामुलपुराव डिसिनाव थांबाय बिनि जायनाखि नमिनेसन पेपार इनक्लुडिं एफिडेभिट ओमफ्राय बिनि रिजाल्ट सिट बिनि सार्टिफिकेट इलेक्टेड जानायनि दा बेखौ जोङो बेयाव दरखास्त होबाय डिसिनाव दा ओंखायनो जों बेखौ मोनब्लानो जों केसखौ हैगोन दा बेनि थाखाय फुरा प्रिपेरेसन जाबाय जों दा आरो जों केसखौ हैथारनांगोन आरो केसखौ हैनो नागिरनाय खारना जाहैबाय जे अकल प्रमद बर'नि बाथ्राखौल' जों माने नङा जोङो जोंनि समाजाव माने जोंनि गोथारथिखौ जों लाखिनांगोन समाजा बिसिंखल जाहाथे जाया थगायनाय मिसा खोथा बुंनाय रायजो राजाफोरखौ मिसा खोथा बुङै आन्दायहोनाय बे जाहाथे जाया समाजा एथ' गोथार समाज बे समाजा एथ' मोजां समाज जे जों रावखौ थगाया गाज्रि खोथा बुङा थगायब्ला गाज्रि खोथा बुंब्ला समाजाव बिसार खालामो समाजखौ फोसाबनानै लायो दा हिसाबै जोंनि गेजेराव थगायनाय मिसा खोथा बुंनाय समाजखौ बिसिंखल खालामनाय बिदिखौ जों जाहोनो नाङा दा प्रमद बर'आ बिदि खालामदों होननानै प्रमद बर'नि केसाव बे गोरलै नङा दा जों प्रमद बर'खौ मोनबाय सुजुग बेखौ जों साजा होनांगौ थगायसुलाखौ साजा होनांगौ बे आरो बिनि बादैबो दस्राफ्राबो जाहाथे बे रोखोम खालामा दा प्रमद बर'नि पार्टि पिपलल' नङा सोरबा कंग्रेसबो जानो हागौ सोरबा बिपिएफबो जानो हागौ सोरबा बिजेपि जानो हागौ सोरबा बे रोखोम खालामब्ला जाहाथे पानिशमेन्ट मोनो आयेनाव जुदि दंखायो बे आयेन बादिनो जों दा बेखौ माबानो नागिरदों केसनि गेजेरजों जों बिसार नागिरदों जोङो साजाखौ होनांगोन आरो प्रमद बर'नि जायनाखि मिसा खोथा बुंनाय थगायनाय बे बांद्राय खाथारदों एखेबारे जि जिनिसखौ बुंनाङा बेखौ बुंजोबदों बियो जि जिनिसखौ खालामनाङा बेखौ एखे रायजो राजाखौ खालामनानै आन्दायहोदों दा बिनि मेइन माने जेननायाबो एबार माने इलेक्सन जेननाय बे जेननायाबो मोननै खारनाव जेनदों बियो मोनसे जाहैबाय बिटिसिखौ दोनखोमानाय बिटिसिआव जेबो गैया होनना बुंनो नागिरनाय बिटिआरआ बिराद गिदिरथार होननो नागिरनाय आरो बिटिआरखौ लानानै बिराद दल दामनाय नङै खोथा बुंनानै दल दामनाय बे मोनसे खारन आरो मोनसे जाबाय मिसा खोथा बुंनाय थगायनाय रायजो राजाखौ सामफ्रामबो थगायबाय थानाय बे मोनसे खारन दा बे मोननै खारनाव जेनदों ओंखायनो जों दिनै प्रमद बर'खौ जोङो माने केस होगोन बेखौ जोङो थिग खालामबाय बेखौ केस होनोब्ला पिपुल्स रिप्रेजेन्ट एक्ट 1951 नि रुल्स बादिबा केसखौ जोङो रिजाल्ट डिक्लेरेसननि 45 डेजनि गेजेराव होनांगौ दा दाखालि 26 तारिखआव रिजाल्टआ ओंखारबाय दा बे 45 डेजनि गेजेराव जों केसखौ होनांगौ बिटिसिनि जेनाखि इलेक्सन रुल्स बेबादिब्ला आरो पिपुल्स रिप्रेजेन्ट एक्ट 1951 बेबादिब्ला ओमफ्राय लोगोसे बे केसखौ हाइकर्टआ डिसप'ज खालामनो हायो उइदिन 6 मान्थ 6 मासनि गेजेराव बे केसा जोबनांगौ बे आयेनाव दंखायो आरो लोगोसे केसाव जुदि जेनोब्ला प्रमद बर'आ दा बेयाव जुदि बिसारा मोजां जानानै जेनोब्ला बेयाव बियो 6 मान्थ जेल जानायनि मोनसे प्राबधान दं आयेन दङ ओमफ्राय बे माने फाइन बेबो दङ दा गथिखे रिजाल्टआ जेखि उनाव जाया माने
बेखौ पानिशमेन्ट होनांगौ जों बेखौ लुबैदों आरो बे बांद्राय एखेबारे मिसा खोथा बुङै फैनाय बिदि मानसिया साजा मोननांगौ मिसा खोथा बुङोब्ला जे साजा मोनो जों बिनि शिक्षाखौ होनांगौ बेनि थाखाय जों दा फुल प्रिपेरेसन जानानै दा जों ओंखारदों आरो जों केसखौ होगोन डेफिनेटलि जों बे खैदिननि उनाव जों थांबावगोन बे लेखाखौ लायनो थाखाय जों दाखालि सार्केल अफिसारफोरा लेखाबाय जों माब्ला लायनांगौ बेखौ मोननायनि उनावनो जोङो बेखौ माने हाइकर्टआव थांगोन आरो इतिमধ্যे जों उकिलजोंबो जालायखाबाय आरो जोंहा माने आइडियाबो एसे थाखाबाय 9 बोसोरनि हाखौ जों केस होनायनि जायनाखि आइडिया बेबो थाखाबाय बे केसा माने इलेक्सन पिटिसन जागोन बे केसा दस्रा केस नङा बियो बे केसा इलेक्सन पिटिसन बे इलेक्सन पिटिसन बादियै बे केसखौ होनाय जागोन दा जों एडभकेटखौ जों हमखाबाय मथा मथि जों केसनि थाखाय रेडि रायजो राजाफ्रा जों आशीर्बाद होयो जाहाथे जों बेखौ रायजोफोरखौ खावलायहरो गोजोननाय थाबाय सार थेंक इउ